मानगोनां रायजो राजा नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ नोटिस खालामदोंमोनना जे मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङा आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बेसेबांबा माने गेदेर जादुगरफोरखौ माने लानानै फैगोन बा गेदेर जादुगरफोरा माने जोंनि बिटिसि इलेक्शनाव माने नामायगोन। बेनिनि गेजेराव नैबे बिथांखौबो बै जादुगरफोरनि गेजेराव सासे होननानै आं सानो। বিপিএফ দলে 20 বছর যেটো পাপ অন্যায় অত্যাচার শোষণ কৰিলে ৰাইজক এই উত্তৰটো ৰাইজে বিচাৰিব। खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। दिनै सासे ब्रादारा बा सासे सुबुङा आंनिसिम मोनसे कमेन्ट शेयार खालामहरदों। बिथाङा बुंहरदों जे नोंथाङा 1 कोटी रां लादो इउपिपिएल पार्टियाव जइन जाफैदो। 1 कोटी रां लानानै इउपिपिएल पार्टियाव जइन जाफैनानै गोरोबलायनानै खामानि मावफैदो। दिनै जोंनि बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव बा पलिटिक्सआव गोबां रोखोमनि सुबुंफोरखौ मोनगोन जायफोर सुबुंफोरानोखि दिनै गरसे गरनै रांनि थाखाय एसे एनै रांनि थाखाय गावसोरनि बेसेन गोसा बेसेनखौ दिनै फाननानै बेसेनलेस खालामनानै लायो। दिनै बैफोरबायदि सुबुङा मोनसे दिदोमथि जायगायाव मालाबाबो थानो हाया। दिनै मोनसे बाथ्रा बुंगोन आङो, बे पलिटिकल सिस्टेमनि बेसेना जोंनि बर' माहारिनिफ्राय मालाबाबो देरसिन जानो हाया आरो मोनसे माहारिनिफ्राय बे पलिटिक्सआ मालाबाबो देरसिन जानो हाया। दिनै नोंनि पकेटाव जेसेबांखिनि रां दङ, धोन सम्पति दङ, बेनिफ्राय 1000 गुन धोन सम्पति लानानैब्लाबो बे सैथो लामानि दिदोमथिखौ नोङो मालाबाबो नोङो बायनो हानाय नङा आरो बे बाथ्राखौ नों दिनै गोसोआव लाखिखा। नों दिनै हाजारखि गोरोङानो जायाथों मानो, नों दिनै हाजारखि गुनि गियानि जायाथों मानो, नोंनि गोसोआ जुदि अहंकार गोसोनिब्ला नों जेबो नङा, नों लाथिख'। नों जास्ट फर गावनि थाखाय गावनि गोसोनि हाबिलासखौ नोङो साक्सेसफुल खालामनो थाखाय नों दिनै सोरबा सासे सुबुंनि मोखाङाव फेस टु फेस नोङो गोबां रोखोमनि गोदै बाथ्रा बुंनोल' नोङो रोंगौ बा नोङो हागौ। बेनि बादै नोंहा जेबो माने गियान गैया। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा पलिटिकल सिस्टेमाव फैखांनायनि उनावहाय पलिटिकेलि गोबां रोखोमनि माने डायलगफोरखौ मारियो, जों बेनि सायाव जेबो इम्पर्टेन्ट होआ। नाथाय जाय समाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि फिल'सफिनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव गोबां रोखोमनि बाथ्रा होनानै दिनै समायखिरा लाबोदोंमोन। बैफोरबायदि सासे थगायसुला लिडारजों दैदेनजानाय बे इउपिपिएल पार्टियाव 1000 कोटी थाखा होबाबो मालाबाबो जइन जानानै खामानि मावनाय नङा। बे बाथ्राखौ खिन्थु गोसोआव लाखिखा। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा परिबर्तननि बाथ्रा बुंदों ना होमबा? परिबर्तननि स्ल'गान होनानै दिनै जोंनि बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव दिनै एन्ट्रि मारिफैबाय। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट सालायनाया 5 इयार्स कमप्लिट जालांबाय। दिनै प्रमद बर' बिथांनि सरकार सालायनाय समाव साबैसे जोंनि बर' हारिनि बर' टिकादारफोरा खामानि लानानै खामानि मावनो सुजुग आरो सुबिदा मोनखो? दिनै टटेलि प्रमद बर' बिथांनि दिनाव गुबुन हारिनि टिकादारफोरासो जोंनि बिटिसिनि डेभेलपमेन्टनि मुङाव फैनाय खामानिफोरखौ आखायाव लायै दिनै मावनानै दिनै जागासिनो दङ। बेसे लासिंसिंनि बाथ्रा। बेराफारसेथिं प्रमद बर' बिथाङा मा बुङो? परिबर्तन, गोजोन सान्थि गायसनलांनायनि बाथ्रा। दिनै प्रमद बर' बिथाङा बुङो जोंनि बर' हारिनि इउथ जेनेरेशनफोरा दिनै खामानि दामानि मोननांगौनि बाथ्रा। दिनै बुङो जोंनि बर' लाइमोनफोरा दिनै साख्रि मोननांगौनि बाथ्रा। दिनै जोंनि बर' हारिया माने जौगालांनायनि बाथ्राफोरखौ दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि खुगायाव बुंबाय थायो। जोंनि बर' हारिनि दावगानायनि बाथ्राखौ लानानै सिमां सुजुग्रा सासे सैथो लिडार दैदेनगिरिमोनब्ला प्रमद बर' बिथाङा बर' टिकादारनो खामानि होगौमोन। बर' इउथ जेनेरेशन लाइमोनफोरनो दिनै साख्रि बाख्रियाव दिनै सुबिदा होनायनि माखासे बाथ्राफोरखौ दिनै सानगौमोन। दिनै प्रमद बर' बिथाङा जाय गोथार आइडिय'लजि फिल'सफिनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ दिनै गोथाङै गोथां थगायबोदों, बैफोरबायदि लिडार दैदेनगिरिफोरखौ आरोबाव बुहुमनि साफ्रोमबो आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाफ्रा बे बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव सापर्ट होबावनो जुदि थांबावोब्ला गोरोन्थिया रावनिबो जानाय नङा, जों रायजो राजाफोरनिसो जागोन। दिनै बे बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बै सनितपुर, गहपुर, धेमाजि, लखिमपुरनि बर' फिसाफ्रा बिखुङाव ओंखामनि टिफिन बायै ओंखाम थफ्ला बायै बे बड'लेण्ड मुभमेन्टआव फैनानै राजा लामायाव जथेफैदोंमोन। दिनै उदैयाव बोथिसे ओंखाम जाबोआलासिनो बे बड'लेण्ड मुभमेन्टआव दिनै
राजा लामा होबथेफैदोंमोन दिनैयो बेफोरबायदि बै बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव बेसेबांबा सात जाला खस्थ'नि गेजेरजों संग्राम खालामबोनांनाय बर' रायजो राजाफ्रा दिनैयो नोंथांनि बेफोरबायदि थगायसुला थगायनाय रावफोरखौ खोनासंनो थाखाय बै राजा लामायाव जथेनानै धरना खालामहैयाखैमोन दिनैयो नोंथाङा नोंथांनि गोसो सिंनि हाबिलासखौ साक्सेसफुल खालामनानै लानो हाबाय मानगोनां प्रमद बर' नोंथां नाथाय जों रायजो राजाफ्रा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मा मोनदों सानबैसे बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ लानानै जोङो पलिटिकेल रुलिं खालामलांबाय थानो हा दिनै जोंनि आखायाव बिटिसि एकर्डनि गेजेरजों एसेब्लाबो पलिटिकेल पावारफोरखौ जोङो मोननो हादोंमोन जोंनि ट्राइबेल राइट्सफोरखौ जोङो मोननो हादोंमोन नाथाय मानगोनां प्रमद बर' नोंथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै 10 बोसोर दिनै दैदेनबोनायनि उनाव मा खालामखो थांनाय 2027 जानुवारियाव बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों माखासे मोनथायफोरखौ बिटिसि एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय माखासे मोनथायफोरखौ दिनैयो फाननानै फैदों खोमानानै फैदों बिनि एगेन्स्टआव नोंथाङा दिनैयो मोनसे बेसेबांबा गिदिर बान्था मोनदों आरो बे बान्थायानो जाहैबाय मा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनानै नै दा जाय सियाराव जिरायनानै दङ CEMनि सियार बेनि बादि जेबो नङा नों एसेबां हारिनि थाखाय सिमां सुजुग्रा हारिनि बर' फिसाफोरखौ नोङो फोजाग्रा सासे गोख्रों लिडार दैदेनगिरि मोनब्ला नों दिनैयो बै गोथार बड'लेण्ड मुभमेन्टनि समावबो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ नों थगायबोनाय नङामोन दिनै नोंथाङा बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनाय लोगो लोगोनो मा जादों दिनै टटेलि आसाम स्टेटआ जोंनि बे बिटिसि काउन्सिलखौ सालायनो सुजुग आरो सुबिदा मोनबाय बेसेबांबा बर' फिसाफ्रा थै होलांनायनि उनावसो जोङो BSc BTC BTR मोनदोंमोनलै मिथिबाय दिनै नोंसोरबायदि माखासे लिडारफ्रा गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय गावबा गाव धोन सम्पति आरजिनो थाखाय सायावल' खुगासायावल' गोदै गोदै लेक्सार मारिनायखौ दिनैसिमबो गारनो रोंला नोंसोरो दिनैसिमबो बेफोरबायदि लाइनाव नोंसोर लेक्सार मारिबाय दङ मिथिबाय लाजिनांगौ नोंसोर एसे आरो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै साग्रिद जा दिनैयो बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाफोरासो गावबा गावनि नैबे मोनसे बेसेन गोसा भटखौ थुनानै साफा साफा लिडार खालामहरो जों सिनायनो हायैयाव हास्लाबियाव बैसोरजोंनो आरोबाव जोङो अत्याचार भुगिनांगौ माखासे खामानिफोरखौ खालामजाफिनो बेसे साननो गोनां बाथ्रा हा बेखायनो दिनैयो जों सिनाय सोरबायदि लिडारनि दैदेननायाव जोङो बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों एसेब्लाबो जों माने रेहायखौ मोननो हायो एसेब्लाबो जोङो माने गोजोनाव जों थानो हायो दिनै बिटिसि ओनसोलाव थानाय बर' फिसाफोरल' नङा दिनै आउट अफ बिटिसिआव थानाय गोबां बर' फिसाफोर दङ बैफोर बर' फिसाफोराबो दिनै बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों एसेब्लाबो गोजोन थानो हानाय एसेब्लाबो माने सुजुग सुबिदा मोननाय सुजुग सुबिदा होग्रा लिडारखौसो जों दिनै बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव सायख'नांगौ दिनै सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंजों दिल्लीयाव लामा बेखेवनाय जादों मोजांनि बाथ्रा दिनै जोंनि बिटिसिआव रेलवे कच फेक्टरि गायसननायनि बाथ्रा मोजांनि बाथ्रा नाथाय दिनै बे दिल्लीयाव सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंजों लामा बेखेवनाया जोंनि बर' हारिनि थाखाय बेयो इम्पर्टेन्ट गेदेर बाथ्रा नङा बे रेलवे कच फेक्टरि लाबोनाया जोंनि बर' हारिनि थाखाय इम्पर्टेन्ट बाथ्रा नङा जोंनि बर' हारिनि गुबै थांखि सिमाङा जाहैबाय फुल प्लेजेड बड'लेण्ड सेपारेट स्टेट सोरजिनाय आरो बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो हायागौ मानि थाद'नाय गैयै मोनसे संग्राममोन आरो बे थाद'नाय गैयै संग्रामखौ दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथांमोन बायदि गावनिखौल' मोनगौबानो गोजोनग्रा लिडारफ्रा दिनै थांनाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों दिनैयो खोमानानै फैबाय दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथाङा गावसोरनि लुबैनायखौ दिनैयो मोनफुंजोबनो हाबाय बिसा दिनै गोजोनबाय बिसा दिनैयो जोंनि बर' हारिनि सायाव एसेबो माने सेन्टिमेन्टेल गैयै बायदिखौ जों दिनैयो नुनो मोनबाय जायनि थाखाय दिनैयो गावसोरनि गोसो बायदि माखासे बेनिफिट्सनि बाथ्राफोरखौ दिनैयो फोस्रावबाय थानाय बुंबाय थानायखौ जों दिनैयो नुनो मोनगासिनो दङ बिसोरनि गोदै गोदै रावाव आरोबाव दा गोजोमसै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जों दिनैयो जोंनि बर' हारिखौ पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बासायनांगौब्ला बे थांनाय 2003-10 फेब्रुवारि बिटिसि एकर्डनि माखासे MOSफोरखौ जों दिनैयो दफाफोरखौ जों दिनैयो बोखांनानै लाबोफिननो हानांगोन दिनैयो जाय लिडारा जाय दैदेनगिरिया बिटिसि एकर्डनि गेजेरजों लाबोखानाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ माखासे एडमिनिस्ट्रेसनफोरखौ दिनै खोमानानै फाननानै फैदोंमोन बैफोर लिडारफोरा दिनै मालाबाबो जोंनि मोनखानाय गोहोफोरखौ लाबोफिननाय नङा बेखायनो जाय बे बिटिसि एकर्डखौ खालामनानै लाबोनानै फैदोंमोन जाय बिटिसि एकर्डनि गेजेरजों जों ट्राइबेल हारिफ्रा जों बर' हारिफ्रा 6 शिड्युलनि ट्राइबेलनि मर्यादाखौ मोनदोंमोन बैफोर मर्यादाफोरखौ जों जुदि लाबोफिननांगौब्ला बै बिटिसि एकर्डखौ सिगनेटरि खालामग्रा साइन खालामनानै लाबोग्रा मानगोनां दिनै सारमोनखौ जों दिनैयो सापर्ट होनांगोन अर्थात दिनै जों मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ जों दिनैयो थोंजोङै सापर्ट होनानै हाई मेजरिटि सिट पावाराव जों बेखौ सापर्ट होनानै बिटिसि गभर्नमेन्टखौ दिनै सालायफिननो होनांगौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेनि उनावहाय जोंनि बर' हारिनि आद्रा जानानै थानाय
जा सिमां जा थांखि सेपारेट स्टेट बड'लेण्डनि जों बेखौ पलिटिकेलि आरो नन पलिटिकेलि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनैयो इउनाइटेड जानानै जों दिनैयो सानसे साक्सेसफुल खालामनानै लाना फैनांगोन। दिनै जोङो बबेबा मोनसे समाव सोमावसारफिननांगोन बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ लानानै आरो बे सोमावसारनायाव सासेल' लिडारखौ दैदेनगिरिखौ जोंनो नाङा। बेनो जाबाय मानगोनां प्रमद बर' बिथां। मानगोनां प्रमद बर' बिथांनि बादै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरानो बे बड'लेण्ड मुभमेन्टआव बाहागो लानो हागोन। अनलि वान मानगोनां प्रमद बर' बिथांखौल' जोङो बे सोमावसारनायाव लाफाया। मानि थाखाय मिथिगौना? बिथाङा बे गोथार गणतान्त्रिक लामानि बड'लेण्ड मुभमेन्टनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ थगायबोनाय सासे दैदेनगिरि। बेनि थाखायनो बे थगायसुला लिडारखौ जोङो बे गोथार बड'लेण्ड मुभमेन्टआव जोङो लानाय जानाय नङा। सिदा बाथ्राखा, बेवहाय गाज्रि मोननांगौनि जेबो बाथ्रा गैया। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? गारामा रानथाब रानथाब दै मोनलोङा ओंखाम मोनलोङा बड'लेण्ड मुभमेन्टखौ सोमावसारफैग्रा बुहुमनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना दिनै मा मोनदों? दिनै बिखुङाव ओंखाम थफ्ला लानानै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफैग्रा बुहुमनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना दिनै मा मोनदों? जेबो मोनाखै, लाथिख' मोनदों। नाथाय प्रमद बर' बिथाङा बे गोथार मुभमेन्टखौ फोजोबनायनि उनावहाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बिटिसि पलिटिक्सआव एन्ट्रि मारिनाय लोगो लोगोनो दिनै 80 लाखनि गारि बायदों। दिनै कौटि कौटि थाखानि दिनै हा हु न' बां दिनै धोन सम्पति आरजिदों। बेनि फिननायखौ मानगोनां प्रमद बर' नोंथाङा माबोरै होगोन बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव? दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै लाथिख'। बेजों लोगोसे जोंनि बर' हारिनि जा सिमां जा थांखि बेबो दिनै गोग्लैसोनानै थाबाय। आरो दिनै माखासे सेल्फिश लिडारफोरा बे गोथार गणतान्त्रिक लामानि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायखौ दिनै फोजोबस्रांनो दिनै नाजाथाबगासिनो दङ गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय। खिन्थु मालाबाबो साक्सेस जानो होनाय नङा। मालाबाबो साक्सेस जानो होनाय नङा। दिनै सोरबा सेल्फिश पलिटिकेल लिडारनि डार्टि पलिटिकेल इस्युखौ लानानै जोंनि बर' हारिनि बिखायाव बर' फिसाफोरनि गेजेराव पलिटिकेलि दुंहाव थासारि खालामनो नाजाग्रा बर' फिसाफ्रा खिन्थु एलार्टै थाखा। दिनै जों गावजों गावनि गेजेराव पलिटिकेलि नन पलिटिकेल इस्युफोरखौ लानानै दाङाबाजि जानांगौनि जेबो दरखार गैया। बेफोरबायदि खालामग्रा बर' फिसाफ्रा साफा साफा जाम्बा गोजासो। बेखायनो एलार्ट जानानै थाखा। गावजों गावनि गेजेराव दाङाबाजि जानायखौ मालाबाबो जानो होनाय जानाय नङा दै। बे बाथ्राखौ खिन्थु गोसोआव लाखिखा। लोगोसे बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन, आंनि बुंलांनाय बाथ्राफ्रा माबाफोर गोरोन्थि जुदि जादोंब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' अभिमानि।